खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबायनो 2523 मासि फैनायखौ आसाम पुलिसाव बेनिनो मोनसे केटेगरिया जाबाय ड्राइभार कन्स्टेबल बे ड्राइभार कन्स्टेबलाव 653 मासि दङ बे 2523 नि गेजेरनि बे ड्राइभार कन्स्टेबलखौ अनलि हौवाफोराल'सो एप्लाइ खालामनो हागोन हौवासाफोराल'सो हिनजावफोरनि थाखाय बेयो नङा So online apply already 15 October start जाखागोन ना नोंथांमोननो आं आगोलनि भिडिअफोराव बुंखादों आरो 1 नभेम्बराव बेयो जोबगोन 2 नभेम्बराव So जायफोरा आसाम पुलिसनि कन्स्टेबल ABUB नि फुल डिटेल्स नांगौ आं एसे सिगाङाव भिडिअ आपल'ड होखाबाय नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरो लोगोसे कमान्डो बेटेलियननिबो कन्स्टेबल AB जों लोगोसे SI नि AB आरो लोगोसे गुबुन नर्मेल जितु SI नि UB नि तो फुल डिटेल्स होजोबगोन आं बेनि भिडिअखौबो आपल'ड खालामना होबाय नोंथांमोना गोसोब्ला बेखौ नायनोबो हागोन चेनेलाव थांबानो गासैखौबो नुजोबखागोन कमान्डो बेटेलियनाव जिहेतु एग्जाम जाया नालाय जि लिरनाय एग्जाम बेयो जाया स' बेनि थाखायनो माने चान्स बारा दङ मोननायनि स' बे दायो आं बे भिडिअ जिहेतु ड्राइभार कन्स्टेबलनि डिटेल्स होगोन स' बेवहाय 654 मासिनि गेजेराव आनरिजार्भ महरै 333 ता दङ आरो ST प्लेनफोरनि थाखाय 65 मासि दङ So total बे 333 दाजाब 65 so बे गासै मासियावनो जोंनि बर'फोरा नांनो हागोन साख्रिनि थाखाय एडुकेशन क्वालिफिकेशना अनलि मेट्रिक पास ब्लानो जागोन लोगोसे ड्राइभिं लाइसेन्स थानो नांथारगोन ड्राइभिं लाइसेन्सआ LMB थायोब्लाबो जागोन MMB थायोब्लाबो जागोन आरो लोगोसे HMB थायोब्लाबो जागोन तो LMB बेयो खमथारानो LMB का लाइट मटर भेहिकल so बेनो बेनि उनाव एज लिमिटखौ जुदि नायोब्ला 18 निफ्राय 25 इयार्ससिम होदों 18 निफ्राय 25 नाथाय जोंनि STफ्रा 5 बोसोर एक्सट्रा मोनबावो बे हिसाबै 18 निफ्राय 30 बोसोर बैसोनिफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन हाइट आरो साइज बेफोरो एखे गासैबो ST प्लेनफोरनिया आरो लोगोसे वेटखौबो मेडिकेल स्टेन्डार्ड हिसाबै बिथांमोना सुगोन हाइटजों लोगोसे बैसो बेफोरखौ लानानै बिथांमोना सुगोन स' बेफोर एसेबां इम्पर्टेन्ट नङा जों जुदि नायोब्ला अनलाइन एप्लाइआ बिथांमोननि अफिसियेल वेबसाइट slprbassam.in बेयाव थांनानैनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेहाय फिजिकेल टेस्ट जागोन दे मोननै टाइपनि फिजिकेल टेस्टआबो जागोन फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट फिजिकेल एफिशिएन्सि टेस्टआ 40 मार्क्सनि जागोन मोनसेया 20 मार्क्सनि आरो मोनसे 20 मार्क्सनि 20 मार्क्सनि मोनसेया खारनाय आरो मोनसे 20 मार्क्सनिया लं जाम्पनि जागोन खारनाया 3200 मिटार एबा 3.2 किलोमिटार खारनांगोन 14 मिनिट्सनि गेजेराव लं जाम्पआ 335 सेन्टिमिटार बारनांगोन खमथारानो स' जितु कन्स्टेबल ABUB नि जितु प्रसेस ना बेफोर गासिबो एखे जोबखा बेखौ नोंथांमोना आगोलाव जुदि नायबायब्ला मिथिखागोननो आरो जुदि जायफोरा नायाखै नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय मानो होनब्ला ड्राइभाराव जुदि नोंथाङा एप्लाइ खालामनो हायोब्लाथ' कन्स्टेबल ABUB आवबो इजिलि एप्लाइ खालामनो हागोन मात्र जितु सोलायनाय होनना बुङोब्ला बेवहाय ड्राइभिं लाइसेन्स नांगोन LMB नि नङाबा MMB नि नङाबा HMB नि नांगोन आरो लोगोसे जितु ड्राइभिं टेस्ट बे ड्राइभिं टेस्टखौबो नोंथाङा होनो नांगोन ड्राइभिं टेस्टआ बेखौ स्किल टेस्ट महरै बिथांमोना लादों ड्राइभिं टेस्टआव गासै 10 मार्क्स थागोन आरो बेखौ पास खालामनो थाखाय खमथारानो 5 मार्क्सखौ नांथारगोन होनना बुंदों स' 5 मार्क्स जुदि मोना नोंथाङा बेवहाय पास जानाय नङा मार्कफोरखौबो बिथांमोना राननानै होदों स्टार्टिं ए लाइट ट्रान्सपर्ट भेहिकल फ्रम रेस अन द लेवल अफ ग्रेडियन्ट एन्ड डाउन ग्रेडियन्ट स' बेनि थाखाय 1 मार्क होगोन होनना बुंदों गियार चेन्जिं आप एन्ड डाउन बेनि थाखाय 1 मार्क होगोन स' बेफोर गासैखौबो केटेगरि वाइज हिसाबै बिथांमोना राननानै होदों नोंथांमोना नायोब्लानो जाबाय स' टटेल 10 मार्क्स थागोन बेयाव 10 मार्क्सनि गेजेराव 5 मार्क्सखौ नोंथाङा मोननो नांथारगोन बेनि उनाव रिटेन टेस्टआबो जागोन रिटेन टेस्टआ 100टा कुइसन थागोन 50 मार्क्सनि जागोन जितु कन्स्टेबल ABUB आव जाबायदि जायो बेबायदिनो एखेखा 50 मार्क्सनि लिरनाय आनजाद गासै 100टा कुइसन थागोन लिरनायखौ नोंथांमोना बर'आवनो लिरनो मोनगोन लोगोसे सोरनावबा NCC दङब्ला NCC C सार्टिफिकेट दाव 5 मार्क्स मोनगोन B सार्टिफिकेटआव 3 मार्क्स A सार्टिफिकेटआव 2 मार्क्स मोनगोन बेनि उनाव जोबथारनायाव अरेल जागोन एबा भाइभा जागोन 5 मार्क्सनि स' फाइनेल मेरिट लिस्टखौ बेबायदि सेलेक्ट खालामगोन फार्स्टआवनो फिजिकेल एफिशिएन्सि टेस्ट बेयो 40 मार्कनि फिजिकेल टेस्टआ खारनाय बारनाया बेनि उनाव ड्राइभिं टेस्ट 10 मार्कनि जागोन रिटेन टेस्ट लिरनाय आनजाद बेयो 50 मार्कनि जागोन 50 नम्बरनि NCC आव 5 मार्क्स थागोन लोगोसे अरेलाव 5 मार्क्स थागोन स' टटेल 110 मार्क्सनि जागोन ड्राइभार कन्स्टेबलनि पस्टनि साख्रिनि सेलेक्शन प्रसेसा
दायो आं थांमोनो APR नि फुल डिटेल्स होगोन सो APR आव ओनलि साइन्स स्ट्रीम नि फ्रालसो एप्लाइ खालामनो हायो APR आव गासै 204टा मासिफोर दङ बेयो कमिउनिकेशन नि थाखाय आरो लोगोसे डिस्पैच राइडर नि थाखाय मोननै आरो लोगोसे कनस्टेबल मेसेंजर नि थाखाय मोननै कनस्टेबल कारपेंटर बेनि थाखाय मोननै दङ सो टोटल 210टा वैकेंसीज दङ ऑनलाइन एप्लाइ बेफोर गासैबो एखेखा टाइमा सो कमिउनिकेशन नि जितु APR नि कमिउनिकेशन नियाव आनरिजार्व 47टा दङ आरो ST प्लेन फोरनि थाखाय गासै 31टा मासिफोर दङ 30% खौ आइजोफोरनि थाखाय रिजार्व खालामनो हागोन ना बिथांमोना बुंदों एडुकेशन क्वालिफिकेशना एखेखा हायर सेकेन्डारिखौ नोंथाङा फिजिक्स केमिस्ट्रि आरो मैथमेटिक्स सब्जेक्टजों पास जानो नांथारगोन माने बे मोनथाम सब्जेक्टआव नोंथाङा पास हिसाबै थानो नांथारगोन सब्जेक्टआ थायोब्लाबो जुदि मोनसे सब्जेक्टआव फेलब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा जो सेलेक्शन प्रोसेसखौ नायब्ला गुबुनफोरनियाबो बेबायदिनो एखेखा सेलेक्शन प्रोसेसखौ जुदि जों नायोब्ला बेहाय 18 निफ्राय 25 इयार्सनि गेजेरनि जानांगोन एलिजिबिलिटी क्राइटेरिया बाट जोंनि एसटिफ्रा 5 इयार्स मोनो सो बे हिसाबै 18 निफ्राय 30 इयार्सनिफ्रा बेखौ एप्लाइ खालामनांगोन हाइट आरो वेट लोगोसे सेस बेफोर गासैबो एखेखा आं एसे सिगाङाव बुंनाया माब्रै एप्लाइ खालामनांगौ बेबो एखेखा जस्ट सेलेक्शन जितु प्रोसेस बेखौ जुदि जों नायोब्ला खारनाय आरो बारनाय बेबो एखेखा हौवासा हिन्जावसा हौवासाफोरनिया 3.2 किलोमीटर आरो लं जाम्पआ 335 सेन्टिमिटार आरो हिन्जावफोरनिया बेबायदिनो 1600 मिटार एबा 1.6 किलोमीटर खारनांगौ आरो लं जाम्पआ 244 सेन्टिमिटार गासैनियाबो एखेखा आगोलाव जितु कनस्टेबल ABUB नि दंमोन सो बेनि उनाव जायफोराव नाव ड्राइभिं लाइसेन्स दङ बा माने ड्राइभिं टेस्टबो जागोन होनना बुंदों डिस्पैच राइडर आरो मेसेंजरनि थाखाय बेयाव 10 मार्क्स जागोन आरो बेखौ पास खालामनोब्ला 5 मार्क्स मोननांगोन जितु ड्राइभार कनस्टेबलनि एखे प्रोसेसखा ड्राइभारनिया बिनि उनाव रिटेन टेस्ट जागोन रिटेन टेस्टआ 50 मार्क्सनि जागोन बेबो एखेखा जितु आगोलाव बा एसे सिगाङाव बुंलांनाया ड्राइभार कनस्टेबलनिया 50 मार्क्सनि 100टा कुइसन थागोन बेखौ बर'आवनो लिरनो मोनगोन बर' हिसाबै नङा गोसोब्ला इंलिसावबो हागोन एसामिसावबो हागोन बेंगलियावबो हागोन NCC थानायफोरनियाबो बेबायदिनो मार्क मोनगोन आरो भाइभायाबो 5 मार्क्सनि थागोन स' सेलेक्शन प्रसेस जुदि जों बुङोब्ला कमिउनिकेशननि थाखाय 100 मार्क्स जागोन 40 मार्कनि फिजिकल 50 मार्क्सनि रिटेन टेस्ट NCC 5 मार्क आरो अरेला 5 मार्क बेबायदिनो डिस्पैच राइडर आरो मेसेंजरनि थाखाय 110 मार्क्सनि जागोन बेवहाय डिफारेन्सआ जाबाय अनलि ड्राइभिं टेस्टआव 10 मार्क्स आरो एक्सट्रा थाबावगोन सो सेलेक्शन प्रसेसआ बेनोखा एखेखा सो जायफोरा गोसो दङ बेखौ एप्लाइ खालामबानो जाबाय APR नि कमिउनिकेशननिखौ एप्लाइ खालामनोब्ला PCM साइन्स स्ट्रीमजों PCM साबजेक्ट थानायजों माने पास जायोब्ला एप्लाइ खालामनो हागोन बे मोनसे एडभार्टाइजमेन्टआ ग्रेड 4 नि थाखाय अनलि 8 पासफोरा एप्लाइ खालामनो हानाय माने 8 पास खमावनो 8 पास जानायफोरा एप्लाइ खालामनो हानाय साख्रि बेयो बेखौ मोनथाम डिपार्टमेन्टनि थाखाय राननानै होदों मोनसेया जाबाय आसाम पुलिसनि मोनसेया जाबाय आसाम कमान्डो बेटेलियननि आरो मोनसेया जाबाय DGCD एन्ड CGHC नि सो आसाम पुलिसनियाव गासै 52टा मासिफोर दङ ग्रेड 4 नि बेवहाय 52टानि 22आ कुक एबा संग्राफोरनि 12टाया बारबारनि वाटार केरियारनि मोनथाम धबिनि 17टा आरो कबलारनि मोननै दङ बेबायदिनो कमान्डो बेटेलियनावबो 53टा मासिफोर दङ ग्रेड 4 नि स्टाफनि थाखाय बेयावबो कुक वाटार केरियार धबि बारबार इलेक्ट्रिशियान प्लाम्बार मासुन टेलार बेफोरबायदि दङ आरो DGCD आरो CGHC निया 35टा मासिफोर दङ बेयाव कुक दङ वाटार केरियार दङ धुबि दङ आरो बारबार दङ भेकेन्सिखौ बिथांमोना बे हिसाबै राननानै होदों गुबुन गुबुन हिसाबै आसाम पुलिसना नोंथांमोना स्क्रिनाव नायना लानो हागोन सो बेवहाय ST प्लेनफोरनि थाखाय मासि गैयाब्लाबो नोंथांमोना टेनसन लानांगौ जेबो खोथा गैया दे मानो होनब्ला ST आव पस्ट दङ गैया बेखौ बारा खबर लाबाय थानाङा आनरिजार्भआव पस्ट दङ ना गैया बेखौ नायब्लानो जाबाय सो जिहेतु आनरिजार्भआव कुकनि थाखायबो दङ बारबारनि थाखायबो दङ वाटार केरिनि थाखायबो दङ सो जोंबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन ST बाबो आनरिजार्भआव सो बे जाबाय बे आसाम पुलिसनिमोन बेबायदिनो आसामनि कमान्डो बेटेलियननियावबो नै बेबायदि एखेखा ST प्लेननि थाखाय दङ गैया मिथिया नाथाय आनरिजार्भआव दङ मिन्स नों एप्लाइ खालामनो हागोन DGCD एन्ड CGHC नियाबो बेबायदिनो एखे आनरिजार्भआव दङ सो बे हिसाबै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन ST प्लेननि थाखाय दङ गैया बेखौ बारा खबर लानांगौनि गोनांथि गैया
एज लिमिटाव आसामनि कमान्ड' बेटेलियननिखौ जुदि नोंथाङा एप्लाइ खालामनो गोसो 4 ग्रेडनियाव 18 निफ्राय 25 इयार्सनि गेजेराव जानो नांगोन होनना बुंदों नाथाय 5 बोसोर एक्सट्रा जिहेतु मोनो 18 निफ्राय 30 इयार्सनि गेजेरनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन कमान्ड' बेटेलियननि 4 ग्रेडनियाव बेबायदिनो आसाम पुलिस आरो DGCD एन्ड CGHC नियाव 18 निफ्राय 45 इयार्सनि गेजेरनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन एडुकेशन क्वालिफिकेशननि जितु नायनाय बेयो मोस्ट इम्पर्टेन्ट तो बेहाय ओनलि 8 माने मिनिमाम जितु मिनिमाम क्वालिफिकेशन बेयो 8 पास ब्लानो जागोन होनना बुंदों माने 8 पास ब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेहाय मेक्सिमाम जितु क्वालिफिकेशन बेखौबो होदों मेक्सिमामा हायार सेकेन्डारि पास होनना बुंदों सो हायार सेकेन्डारि पासनि जुदि बारा नङाब्ला एबा सोरबाफोर जुदि ग्रेजुएशन कमप्लिट खालामदोंब्ला बेखौ एप्लाइ खालामनो मोननाय नङा माने क्लास 8 पासनि जों लानानै आरो हायार सेकेन्डारि सिमनिफोरावसो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पासब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन हायार सेकेन्डारि पासब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन 8 पासब्लाबो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय ग्रेजुएशन कमप्लिट खालामदोंब्ला नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा कमान्ड' बेटेलियननियाव जिहेतु इलेक्ट्रिशियाननि पोस्ट दङ बे हिसाबै इलेक्ट्रिशियानखौ जुदि एप्लाइ खालामनो गोसोब्ला 2 बोसोरनि सार्टिफिकेट नांगोन ITI नि नङाब्ला जितु भकेशनेल इन्स्टिट्युट होनना बुंदों बेवहाय 5 मार्क थागोन प्लाम्बारनियाबो बेबायदिनो एखे 5 मार्क्स थागोन मासुननियाबो एखेखा 5 मार्क्स थागोन टेलरनियावबो एखेयानो 5 मार्क्स थागोन गासैबो ITI नि नङाब्ला भकेशनेल इन्स्टिट्युटनि होनना बिथांमोना लिरदों बेयो टेक्निकेल लाइननिमोन गुबुन जितु नन टेक्निकेल लाइननि जेरै संनाय दै रोगानाय बायदिफोर स' बेफोरनि थाखाय जुदि नोंथाङा कुकआव एप्लाइ खालामनो गोसोब्ला ट्रेनिं सार्टिफिकेट नांगोन सेक्टर स्किलनि बेवहाय 5 मार्क्स थागोन आरो जुदि बेयो गैयाब्ला मिनिमाम 1 इयारनि वर्क एक्सपिरियेन्स नांगोन होनना बुंदों जायखिजाया कुकिं इन्स्टिट्युट संनाय खावनाय जितु जायगा स' बेनिफ्राय नोंथाङा 1 इयारनि खामानि मावनायनि एक्सपिरियेन्स लायोब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानो नांथारगोन बारनियावबो बेबायदिनो 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानो नांथारगोन जिखुनु सेलुन बा बिउटि पार्लाराव 1 बोसोर खामानि मावनाय रेजिस्टार्ड सेलुनसो जानो नांगोन दे जानला मानला सेलुनफोरनिफ्राय लायोब्लानो जानाय नङा थबिनियाबो बेबायदिनो लन्ड्रि बा ड्राइ क्लिनारनि रेजिस्ट्रेसन थानाय स' बेनि 1 इयारनि एक्सपिरियेन्स थायोब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हागोन वाटार केरियारनिया सेक्टर स्किल काउन्सिलनि ट्रेनिंनि सार्टिफिकेट थानांगोन 5 मार्क्स थागोन बेयाव कबलारनियाबो बेबायदिनो एखेखा जिखुनु सेक्टर स्किल काउन्सिल बेनिफ्राय ट्रेनिं सार्टिफिकेट थानांगोन बेनि लोगोसे जुदि बेयो गैया अब्ला जायखिजाया सेन्ट्रेलनि बा स्टेट गभर्नमेन्ट इन्स्टिट्युटनि शुज बानायनायफोर जन्था बानायनायफोर बेनिफ्राय 2 इयार्सनि एक्सपिरियेन्स जुदि दङब्ला लेदार वर्कआव खामानि मावनाय थ' बेखौ एप्लाइ खालामनो हागोन हाइटआ एसे खम नांगौ बेनिया फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव हाइटआ 158 सेन्टिमिटारब्लानो जागोन हौवाफोरनिया आरो हिन्जावफोरनिया 147.5 सेन्टिमिटारब्लानो जागोन चेस्टआ एखेखा 80 निफ्राय 85 सेन्टिमिटार जानो नांगोन 80 सेन्टिमिटार जुदि दङब्ला 5 सेन्टिमिटार बारायनांगोन माने 5 सेन्टिमिटार खमावनो बारायखानो नांथारगोन वेटफोरा गासैबो मेडिकेल स्टेन्डार्ड हिसाबै जौगोन हाइट बा आरो बैसो हिसाबै नायनानै लोगोसे फिजिकेलि फिट जानो नांगोन होनना बुंदों आरो लोगोसे पजिटिभ एप्टिटिउड थानो नांगोन होनना बुंदों साख्रिनि थाखाय मेडिकेल टेस्टखौ बिथांमोना नायखागोन माबोरै एप्लाइ खालामनांगौखौ नोंथांमोना मिथिखायोनो अफिसियेल वेबसाइट slprb.assam.in बेयाव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन जों जुदि नायोब्ला गुबुन डिटेल्सखौ सेलेक्शन प्रसेसआनो मोस्ट इम्पर्टेन्ट नालाय सेलेक्शन प्रसेसआव गासै 50 मार्क्सनि थागोन होनना बिथांमोना बुंदों पास मार्कनि थाखाय 33 मार्क्स नांगोन बेयाव आरो गुबुन लिरनाय आनजाद जानायनि सोमोन्दै जेबो लिराखै बेयाव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन आरो लोगोसे ट्रेड प्रोफेशनारि टेस्ट जागोन होनना बुंदों जितु ट्रेडनि टेस्ट जेरै संनाय मानाय बेफोरनि टेस्टखौ बिथांमोना लागोन बे हिसाबैनो नोंथाङा साख्रिखौ मोनगोन गासैबो CCTVनि आन्दाराव जाजोबखागोन स' मेक्सिमाम मार्कआ 50 मार्क्सनि जागोन आरो बेहाय पास मार्कखौ 33% मोननो नांथारगोन होनना बुंदों 33% मोनाब्लाथाय नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा एप्लाइ खालामनो हानाय नङा माने नोंथाङा बे साख्रिखौ मोननाय नङा स' 33% होनना बुङोब्ला 16.5 जानो हागौ दे 50 मार्क्सनि औ 50 मार्क्सनि जागोन 50 मार्क्सनि गेजेराव 16.5 नाम्बारखौ नोंथाङा मोननो नांथारगोन अब्लासो बेयाव पास जागोन नङाब्ला बेवहाय पास जानाय चान्स 0खा स' बेनोमोन 8 पासफोरानो एप्लाइ खालामनो हानाया जायफोरा 8 पास जानानै दङ नोंथाङा माने मेट्रिक आन्डार मेट्रिक जानाय दं नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय मोजां चान्स बेवहायबो गोबां पस्टफोर दङ
आसाम पुलिसनियाव बेयाव 54टा पोस्ट दङ कमान्ड' बेटालियननियाव 53टा दङ आरो DG CD लोगोसे CGH आव 35टा पोस्टफोर दङ नियरलि बेबायदिनो 140-50नि गेजेराव दङ स' नोंथांमोना खनसे नायना लायोब्लानो जाबाय स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं